उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद, उदालगुरि साब डिभिजन बर' गुदि फोरोंगिरि आफाद, भेरगाव साब डिभिजन बर' गुदि फोरोंगिरि आफाद आरो लोगोसे उदालगुरि जिल्ला बर' आइजो अनसाइ आफाद जों जयैनो बेवहाय आथिखाल बर' बिजोंनि जि मोनसे हालोद आरो बिनि फरायसालिनि हालोद बिनि सायाव जों सावरायनो जोङो बेवहाय ज' जादों उदालगुरिनि अदालबारियाव। जोङो दिनै गोबां खोथा सावरायदों बेवहाय जे बर' बिजोंनि हालोदा उदालगुरि जिल्लानि सिङाव मा जानो थांगासिनो दङ आरो जोंनि जि मोनसे रिपर्ट जों बेवहाय मोनदों जे बर' बिजोंनि हालोदा जों जेरैबायदि सानदों बिनिफ्रायबो गाज्रिसिन जानानै दङ। दा बेनिखायनो जोङो हारिनि खोथाखौ सिन्था खालामनानै बर' बिजोंनि अबस्थाया जाहाथे मोजाङै जायो बिनि थाखाय जोङो फिउचार कर्स अफ एक्शन जों बेखौ माबोरै लानो हायो जों बिनि सायाव गोथौ आरो गुवारै सावरायदों। बेवहाय जोङो थांनाय मार्च दाननि 1 अक्ट'आव जोंनि उदालगुरि जिल्लानि मानिजाथाव आइएएस जों बिथांजोंबो सावरायदों बे आयदानि सायाव आरो सरकारि बिथिंनिफ्राय बिथाङा मा रोखोमनि हाबाफोर लानो हायो बिथाङा बेखौ लागोन बेखौ बिथांखौ जों खावलायदों जे बिथांखौ जाहाथे बिथाङा सरकारि बिथिंनिफ्राय मा लानो हायो बेखौ बिथाङा लागोन आरो जोंनि बिथिंनिफ्राय समाजारि बिथिंनिफ्राय जेरै जोंहा दिनै मोनसे बिबान जानानै फैदों जे बर' बिजोंखौ फोथांनांगौ, बर' बिजोंनि फरायसालिखौ फोथांनांगौ, बर' बिजोंनि सिङाव थानाय फोरोंगिरिफोरनि जि पस्ट दङ बेखौ लाखिनांगौ, बेखौ जोङो माबोरै लाखिनो हागोन जों बिनि थाखाय जों बेवहाय साननानै जों माखासे थांखि जों दिनै नाजावदों। माहारिबादखौ लाखिनाय, बर'फोरनि गेजेराव बर' बिजों गैयाबा मा जागोन, बर'फोरनि गेजेराव बर' बिजोंनि फरायसालि गैयाब्ला मा जागोन जों बेफोरनि सायाव गोथौ आरो गुवारैनो दिनै सावरायनाय जादों। दा बेनिखायनो जों माखासे थांखि दिनै लादों जे फैबाय थानाय एकाडेमिक जेनोखि सेसन जाहाथे बेवहाय बर' बिजोंनि फरायसालिफ्राव गुदियानो जा गेजेरानो जा गोजौआनो जा जाहाथे बेवहाय फरायसाफोरखौ बांहोनो हायो बिनि थाखाय जों मोनसे सिन्था खालामदों जे जोङो मोनब्रै आफादनि गेजेरजों जोंनि जिल्लानि सिङाव जों मोनसे फोसाव बिलाइ जों बेवहाय गामि गामि जोङो रायजोफोरनो जों राननानै होगोन आरो आथिखालनि जेनोखि निउ इडुकेसन पलिसिनि गेजेरजों जे भारत सरकारा जेनोखि सोलोंथाइ बिथिङाव मा रोखोमनि सोलायनाय लाबोनो नागिरदों बे बाथ्राखौबो जों बेवहाय सोफागोन। जायफोरनाखि फोसाव बिलाइ दङ बेवहाय जों सोफागोन आरो बेजों लोगोसे जेरावनाखि फरायसालिफ्राव फोरोंगिरि सासेल' दङ बेखौ माबोरै सानै खालामनो हायो, माबोरै साथाम खालामनो हायो जों बिनि बिथिङावबो जों सरकारखौ जोङो खावलायगोन बे बिथिङाव बांहोनो थाखाय। मानोना जों नुदों जे फोरोंगिरि सासेल' जानायनि थाखाय दिनै जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्राव फरायसाफ्रा गार्जेनफ्रा हगारनो बायो बेखौ जों नुनो मोनदों। आरो लोगोसे जों मोनसे खोथाखौ सानलायदों जे जोङो आथिखालाव इंलिसनि जेनोखि गुरुत्त बर' बिजोंजों लोगोसे बर'खौ फोरोंनायजों लोगोसे जोङो इंलिसखौ जों मा रोखोमनि जों लांफानो हायो जों बे बिथिङावबो सावरायदों आरो बेखौ जों एसे नोजोर बोदों जे आथिखालनि जेनोखि बिटिआर सरकारनिफ्राय जों मोनसे आन्दाज खालामदों जे बेवहाय इंलिसखौ मोनसे सेकेन्ड लेंगुवेज हिसाबै बिथांमोना लाफा नागिरदों आरो बेखौ जोङो मोजां मोनदों जे बेखौ खालामोबा निस्सय बर' बिजोंनि फरायसालिफ्राव फरायसाखौ बांहोनो हागोन। इंलिस रोङाबा जेबो जाया। बेखायनो जोङो बे खोथाखौबो बिटिआरनि जि इडुकेसन पलिसि बेखौबो जों दिनै हानहरनानै सावरायदों जे बिथांमोना मा खालामनो नागिरदों आरो बेजों लोगोसे जोङो सावरायदों जे आसाम सरकाराबो दिनै बिथांमोना मोनसे मा खालामनो नागिरदों जे हाइब्रिद मडेल अफ मिडियाम अफ इन्सट्राक्सन बिथांमोना बेवहाय इंलिसखौ लाफा नागिरदों बे बिथिंखौबो जोङो गोथौ आरो गुवारै सावरायदों। जोङो सिआरसि लेभेलावबो आइएएस बिथांनि गेजेरजों उदालगुरि जिल्लानि जेनोखि आइएएस बिथांनि गेजेरजों जोङो बेवहाय सांग्रांथि हाबाफारि जों लानायखौ जोङो हास्थायगोन बिनि थाखायबो जोङो थांखि लादों आरो बेजों लोगोसे जोङो लिफलेटजों लोगोसे जोङो पस्टारिंबो जों खालामगोन जाहाथे बर' गामि गामि साफ्रोमबो बर' सुबुंफ्रा जाहाथे जे बर' बिजों गैयाब्ला जोंनि इयुनाव मा जानो हागौ बेफोरनि माखासे खोथाखौ जोङो लिफलेटआव सोगोन आरो माखासे मेजर पइन्ट्सखौ जोङो पस्टारिंआव जों सोनानै होगोन। बेखिनि सायाव जोङो दिनै थांखि लादों आरो बेजों लोगोसे जों दिनै बेवहाय मोनसे कनसेनसास भाबै मोनसे थांखियाव फैनो हायो बे जाबाय
जे माजबादाव थानाय जि कस्तुरबा गान्धी विद्यालय बेवहाय एसामिस मिडियाम आइएस बिथाङा बुंदोंमोन बेखौ जोङो माने एनअसि जों होदों रौतानिया बहाय बर' मिडियाम जागोन बहाय जों एनअसि होदों आरो लोगोसे भेरगावआव थानाय जेनेखि कस्तुरबा गान्धी विद्यालय बेवहाय माने एसामिस आरो बर' माने बड मिडियाम बहाय थागोन बेखौ जों एनअसि होदों स्पेसियेलि दिनैनि जि मोनसे सावरायनाय बे सावरायनाया जोबोद ओंथि गोनां जादों आं बेखौ मिडियानि गेजेरजों फोसावनाय जाबाय ज' सावरायनाया जोबोद ओंथि गोनां जादों आरो बेखौ आं सासे दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद उदालगुरि जिल्लानि बोसोनगिरि हिसाबै बरायदों दा दिनैनि नैबे मेलनि गेजेरजों जि थांखिफोरखौ लादों बिथां जोंनि उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नीलकान्त गयारिया बोसोनगिरि नीलकान्त गयारिया गुवारै बुंलांबाय बिथांमोननि गेजेरजों सावरायनानै जि थांखि लादों बे थांखिया जोबोरैनो ओंथि गोनां आं बेखौ बरायदों आरो जोंनि बर' बिजोङा बर'आ जेसेबां दिन थांनानै थागोन इसेबां दिन थांनानै थाथों आं बेखौ बिमा माहारि आफाद हिसाबै लुबैदों आरो जोंनि गासै रायजो राजाया जोंनि हारिनि जि माने राव थुनलाइ फोथांनानै लाखिनाय बेखौ बयबो नोजोर होगोन नोजोर होनानै गाव गावनि गथ' गथायफोरखौ बर' बिजोंजों फोरोङोब्लाबो जे जों सासे गेदेमा सुबुं जानो हायो आरो गावखौ गायसननो हायो जों बेखौ जेब्लाबो माने गोसोआव लानांगोन दा बेनिखायनो नैबे जि अलखद समाव उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा जि सावरायमेलखौ हांख्रायनानै दिनै थांखि लादों बे थांखि लानाया थारैनो जाफुंसारथों आं बेखौ बिमा माहारिनि आफाद हिसाबै गोसोजों माने जेब्लाबो माने हास्थायदों आरो बिनि गेजेरजोंनो जोङो माने इंराजि आयदा बे आयदाखौ माने गुदि फरायसालियाव थाखो 3निफ्रायनो कम्पालसरि फोरोंनानै बर' बिजोङाव फरायनाय गथ'फ्राबो गुबुनफोरजों समान फेर नांनो हानायनि रोंगौथिखौ मोनगोन बेखौ आसा खालामदों मानोना आंबो सासे फोरोंगिरि हिसाबै नुदों आं गोजौ थाखोआव फोरोङोमोनब्लाबो फोरोंगिरियावबो क्लास लानो गोनां जानायलाय इंराजि आयदाखौ माने बिराद दुरबल नुदों आरो आं देग्लाय लादों इंलिस 6नि दा नैबेयाव माने बांसिन गथ'फ्रानो माने इंराजिखौ लिरनोनो रोङा आरो दा बे बेलायाव आं एटेन्ड जानाया दिनैनो फार्स्ट नैबे सावरायमेलाव दा बिनि आगोलनिफ्रायनो सानदोंमोन बर' बिजोंनि फरायसाफ्रा खमायलांनाय लोगो लोगोनो आं गोसोजों माने गाबखांदोंमोन आरो जोंसो माने बर' बिजों बा सरकारि स्कुलाव फोरोंगिरि महरै बेथन मोननानै माने न'खरखौ सुंस'नो हादों इयुन जोलैया जोंनि बर' बिजोङा गोमालाङोब्ला बिजों महरै थांनानै थायाब्ला जोंनि उननि जेनेरेसना मा साख्रिखौ मावनानै जागोन बेखौ साफा सानै मानसिजों आं सावरायोमोन आरो नाथाय दिनैनि बायदि सावरायनायखौ मोनाखैमोन दा दिनैनि नैबे सावरायनायाव थानानै आं गोजोननाय मोनदों आरो जि थांखिफोरखौ जों जयै लाबाय बे थांखिया जाफुंसारथों आं बेखौनो आसा खालामदों आरो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि उदालगुरि जिल्लानि जानानै जोंनि उदालगुरि दिहिंनि जेसेबां माने फरायसालिफोर दङ बे फरायसालि गुदि फरायसालिनिफ्राय लानानै गेजेर गोजौ बर' बिजोंनि बे अरायसम थांनानै थाथों आं बेखौनो बिमा माहारिनि आफाद जानानै इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों आं बेसेखिनिखौनो बुंनाय जाबाय